आइयै खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। गोबां फेसबुकफोरावनो गोबां बाथ्रा पस्ट होनायखौ जों नुनो मोनदों। आसा खालामदों गाबोननि दिना जोंनि थाखाय मोजां जायो आरो एजे जोंनि थाखायल' नङा, बर' रायजो राजानि थाखाय मोजां दिन जायो। आं बेखौनो आसा खालामदों। जोंनाबो गाबोन आंनाबो कर्ट दं आरो लोगोसे सार रन्जन दैमारिनि ना बिनि जाखिनि मोनसे हियारिं दङ, बियो आसा खालामदों बेबो मोजां जानानै फैयो बा मोजां फिथाइ थायो। आं बेखौसो लुबैदों। जोंल' नङा, गासैबो राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोर जों लोगोसे आरो गामिनि रायजो राजाफोर बिथांमोनाबो गासैबो लुबैदों ज' गाबोननि दिना मोजाङै जानानै फैयो। जों बेखौसो लुबैदों। नाथाय राजखान्थि दोलोफ्रा ना गोबाङानो राजखान्थि गेलेलायो। गेलेनायाथ' गेलेलांखाबाय 5 बोसोर नङा होनबा? मैया जेरैबायदि हाग्रामा महिलारि सारा बुंलांनाय बाथ्रा ना, बेखौ मानो दासिमबो उदां खालामाखै? मानसियाथ' जिथु सान्ति सुक्ति जाबायबा बेथ' उदां जानांगौना। बेखिनि बाथ्राखौ बुंदों। बेल' नङा, बेजों लोगोसे गासै ओरै चिरां जिल्लायावबो दङ, बिसोरबो उदां जाफायो। जों बेखौसो लुबैयो। बयबो बुंदों, रायजो राजाफ्रा बयबो उदां जानायखौ लुबैयो। बे फैयोब्ला हयथ'बा जोंनाव माबा मोनसे फैनोबो हागौ, मोजां दिनबो जानोबो हागौ। बेखौ लुबैदों। थ' जों बेनि सायाव बांद्राय राजखान्थि गेलेलायाबा मोजां जागौ। दा गमामायैनो जुदि सार हाग्रामा महिलारिया मैया दाखालि जेरैबायदि बाथ्रा बुंनाय, आसा खालामदों, जोंबो नेनानैबो दङ। खारन दिनै BPFआ दिनै सरखार दानाया बारा गोबाव सम जायाखै। UPPLआबो हयथ'बा नाजादोंमोनदां माबा मोनसे गेम गेलेनानै उदां खालामनायनि। बेखौनो जुदि गासैबो रायजो राजाया लुबैदों, दिनै बेखौबो जुदि उदां खालामनो हायासै, थ' मा खालामनो? बिनि देरसिन दुखुनांथावनाथ' आरो जेबो थानो हाया। सानदोंमोन थांनाय बारफ्रावबो बेखौ सेन्ट्रेल लेभेलाव सावरायलायनानै बा एकदम हाइ गोजौ लेभेलसिम, दा सार प्रमद बर'मोनाबो सार दिपेन बर'मोनाबो बिथांमोना मिडियायावसो बुंनो हायो। सार दिपेन बर'आथ' आंथ' जा नुदों मिडियायावसो ख्लेब ख्लेबनो बाथ्रा बुंबाय थानायखौ जों नुनो मोनो फरायसा आफादनि दैदेनगिरि हिसाबै। नाथायबा सेन्ट्रेल लेभेलाव माबायदि सावरायदों सावरायाखै बिथांमोननि बाथ्रा। मिडियायावबा हले मोजां बाथ्राखौ बुङो बिथांमोना, जों मानियोबो। दाखालिबो हाग्रामा महिलारि साराबो गोबां बाथ्राखौ बुंदों। जिहेथु बागुरुम्बा दोहौ ना, बावहायबो माखासे बाथ्राखौ जों खोनाबाय, मैयाबो खोनाबाय। नेनानै थाबावनि गाबोननि दिना जुदि मोजां जायोब्ला जों सारखौ जों 1000 बार सेलुट होगोन आरो जों मानिगोनबो। आरो बे थारैनो जुदि हाग्रामा महिलारि सारा रन्जन दैमारिखौ जुदि उदां खालामोब्ला बा मायोब्ला, बावहाय राजखान्थि दोलो हिसाबै जेरैबायदि आवगोल जेरैबायदि फेसबुक पेजफोरावहाय लिरलायनाय ना, गोबाङानो गोबां लिरलायनाय, टाइगार इज काम बेक बेफोरबायदि लिरलायनाय दङमोन ना, लिरलायदों टाइगारा फिन फैफिनगासिनो दङ होनलायनाय। सेम बेफोरबायदिनो जाहैगोन। आरो BPF दोलो हिसाबैबो गोबाव सम जोरनानैबो थागोन। थांनाय 5 बोसोराव BPF दोलोआ 5 बोसोर जिरायनानै थाबाय, नायबायबो, नुलांबायबो। दा फिन फैफिनबाय, जों नायफिनबावनोसै 5 बोसोर आरोबाव। थ' गोलाव बाथ्रा बुङासै, गोलाव खोथा बुंनो सानाखै। गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बिनानै दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।